खुलुमबाय। गिबि गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायथि जासिहरबाय। दिनै आं गांसे बिजाबनि बागै सुंदुङै फोरमायथिनो लानाय जाबाय। बे बिजाबा गांसे बेसेन बहरा बिजाब। जाय बिथांमोना बे बिजाबखौ फरायखांबाय बिथांमोना बे बिजाबनि बेसेनखौ एसेब्लाबो बुजि मोनदों आरो जाय बिथांमोना बे बिजाबखौ दासिमबो फरायाखै मोनोब्ला बे बिजाबखौ फरायनाया मोजां। बे बिजाबा नोंथांनि जिउ दानायाव एसेब्लाबो बिहोमा होगोन एबा थुलुंगाखां होगोन। बे बिजाबनि मुङानो जाबाय जिउनि लोगो। बेयो गांसे राव सोलायनाय बिजाब। बे बिजाबखौ बर' राव दानस्लायदों कामरुप जिल्लानि रङिया महकुमानि बेन्दोङाव थानाय केकवाटी गामिनि हिमेन बर'आ। नाथाय दुखुनि बाथ्रा दि दिनै लिरगिरि बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया। बिथाङा लाइमोन बैसोआवनो बे मुलुग संसारनिफ्राय अबथिरायै रुंसारि जालांबाय। बिथाङा थांनाय 2021 मायथाइनि 18 मे खालि बे मुलुग संसारनिफ्राय अबथिरायै बिदाय लायो। बिथाङा COVID-19 नाख्रेबनायावनो बे बुहुमनिफ्राय अराय समनि थाखाय बिदाय लायो। बिथांनि बे जिउनि लोगो बिजाबा गांसे जोबोद बेसेन बहरा बिजाब। जाय बिजाबखौ जाफुंसार जिउनि लामा दिन्थिनाय बोसोननि जथाय बिजाब होननानै बुंनो हायो एबा बुंजायो। दासिम जाय बिथांमोना बे बिजाबखौ फरायाखै बबेयावबा बे बिजाबखौ मोनोब्ला बायनानै फरायथार। बिजाबनि बेसेना 10 रांल'। बिजाबा नुनायाव फिसा नाथाय जोबोद बेसेन बहरा। बिजाबनि लिरथिफोरा जोबोद बेसेन बहरा जायखौ फुंनि रावजों बुंनानै बुंस'नो हाया। ओंखायनो आंनिफ्राय फिन बयनिसिमबो गुरै खावलायहरदों दि जाय बिथांमोना बे जिउनि लोगो बिजाबखौ दासिम फरायाखै बिथांमोना बबेयावबा बे बिजाबखौ मोनोब्ला बायनानै फरायथार। बे बिजाबा नोंथांनि जिउ दानायाव माखासे थुलुंगा होगोन। मानो होनब्ला बे बिजाबखौ जाफुंसार जिउनि लामा दिन्थिनाय बोसोननि जथाय बिजाब होननानै बुंदों। दिनै लिरगिरि बिथां हिमेन बर'आ जोंनि गेजेराव थानायमोनब्ला आरोबाव बिथांनिफ्राय जों बेसेन बहरा बिजाब मोनबावोखौनो मिजिंथिजायोमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा दि दिनै बिथाङा जोंनि गेजेराव गैला। बिथाङा दिनै जोंनि गेजेराव गैयाब्लाबो बिथांनि जा खामानि मावलांबाय बिनि थाखाय बिथाङा जोंनि गेजेराव अराय सम अमर जानानै थागोन। बिथांनि जिउमायाव अरायसम सोरगोफुरियाव आलो गोजोनै थाबाय थाथों बेनि थाखाय आं अबंलावरिनि सेराव रोजा रोजा आर'ज गाबहरबाय।